गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय बरायहरबावनाय थाबाय। ओमफ्राय आङो दिनैसो भिडिअ लाना फैदों आरो गोबाव जाबायमोन भिडिअ लायैया। ओमफ्राय आं दायो मा खालामो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना। नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम। नै जोंना मैनाया आदार जादों। जाबायना माबायदि जायो ना जादों मैना? जाबायना आंखौ खेबा जादो जादो मैना? जा रागा जोंबाय नामा? रागा जोंना जा माखाय रागा जोंबा बेना खुरैखौसो जाला जानो बादों इयो। जादो दे मैना जादो जादो दै लोंनो दैखौ नुदो माया लोङो दैखौबो लोंला केमेरा खेबनायनि रागा जाबाय। गाङा खोमाहाय गाङाखै इयो खर'थि गाहामल' लोङो। बिमा गैया आलासि मैनाना फिसाफोरजों जागासिनो बिमा गैया मैनाना फिसाजोफोरजोंसो ओंखाम मोनजादों। गियाननि बिसिगि जाला जानांबाय बिदिबो जायो। मानो गाबबाय थायो नों गेदेराव? मैया थिखि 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 नुवाखै बेसे मोजां थानो मोनो बियो जानायफ्राथ' नायजाखालालै। मैना मैना रागा जोंदों। दुदालिजों अमा बेदर दुदालिजों अमा बेदर बाहाय दङ मेगि संगासिनो। दुदालिखौ सोमारोना बिसं ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय आसार खान्थाल थाइजौ माबा माबि आरो एकदम सब होजोबनाय मिक्सार आसार ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु बानलु बोरदोन लाबाय थाइथाम ओमफ्राय जानोसै आं बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दिनै फार्स्ट टाइम जानायनि भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना नै याम्मी जानोसै बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। बेहाय दङ नै दुदालिजों अमा बेदर ओमफ्राय मा होनो आसार दं आरोना बानलुखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै। जानो लुबैथारबाय आंखौ। गोथाव मोनदों। Camera cũng có chụp được thằng này, nấu được.
Biar tinggal tinggal kan ya. Mau di wangi jangan ya, mau di jalan. Enggak lah. Mira cái rộng gực từ bạn rồi lại đấy mà bị không có gì mà mùi nha này bạn có tập cái má lời cái gì có thể đấy mà cái gì đấy cái có soạn nào chỉ là chút là ra này đấy chị vậy tôi không người đấy Jangan di depan sana. Nah, coba. Nah, sekali sama. Mana? Mana? Ini apa? Ini apa? Mana kasih, Pak? Ini dia. Masuk. Hah? Angkat yang ini kan. Mana sih? Gede banget. Ini bagus nih, Bentar, kirim. Udah, dengan pesan hijau. Beli nggak apa-apa deh. Oi, Tasa, dulu thaya nih le, lukur lakar mama kami thaya. Aza, gobai sabna nai, dikai nai, sabna gobai, nudeng thorlo bu kotor be. Bera sabna za, sabna berende. Ini buku nih sista kalau masih nahaya ke, korola di mana iba wai. Ini ki buku nanggu zai be nale. Ish, oh, pesona, acting, sabna bera. Ish, orang buku juga rai jangan nang abijeng, tuh abis rai jangan nang, so. Sudah, juga bawa. Coba, jabai, anam jabai, ini dekai nai? Anam jabai, dekai deh. Dekai deh. Ayo, leh labu jabai nih. Dram, kono labu jabai mama nsbilai. Ish, orang cingah. Amai mana buku juga meni mentam. Nah, aneh nah. Meni buku babi torni jabai. Nih, entar sih, udah, jauh. Dia dekai buku nanti dekai deh. Dekai deh. Pokok. Berarti mata gojja. Dengar gereng deh, pap sabun dram pun lana puji pe. Mari sabun aku dah kena Dettol. Aza? Bis madeng selang bau hai.